माने पावारा कम एकदम स्मुथ मिहि बरिया होदों माने दिनैनि मोनाबिलियाव दान्दिसे जिरायनो होननानै बेयाव आं फैनाय जाबाय। दिनैनि मोनाबिलिनि गोजोन बारहावा समायना मिथिंगा महर हालो दैलो बिफां लाइफां दाउसिन दाउला नंगौ नङा हा बुंनाय जादों जायाखै बारा रोङा बुंनो थेवबाबो माने ट्राइ खालामना नायदो आरो बुंनो ना नङा होमबा दिनैनि बोथोरखौ आं माने मोजां नांदो आरो गाहाम नांदो जेनेबा नै बरियानो सान्दुं रोमै रोमै हालो दैलो बरियानो गुसु गुसु बाहाय एकदम नर्मेल गरमबो गैया सान्दुं गोसाबो नङा मोजां नांदो आरो जेनेबा दिनै ना बेनिखायनो आं बेयाव दसे जिरायनो होननानै फैनाय जादों। मैया दाखालि बावै अखा हाखांबाय नालाय बेनिखायनो सान्दुंआ बिराद मोजां माने पावारा कम एकदम स्मुथ मिहि बरिया होदों माने बेबायदिबा जिरायनो गाहाम मोनो बरियानो हाग्राफोराबो गोथां गोथां समायना दा माने बोथोरानो बेबायदि जाबाय नालाय बोथोरानो बेबायदि सफायदों नालाय माने हाग्रा सायाव जनो बिराद गाहाम नाङो आरो दा माने अभार हाग्राबो जाद्रायाखै बरिया रोदोमहांदों गोथां गोथां ग्रिन ग्रिन जाजोबना दोङो बे हाग्रा सायाव जनो ओरैबायदि मोजां नाङो माने नंगौ नङा जेनेबा हाग्राफोरा ओरैबायदि समायना जानानै थायो नंगौ नङा बेबायदियाव आरो जेनेबा ना जनो बिराद गाहाम नाङो आरो ना बेबायदि हाग्रायाव सान्दुंआबो दिनै समायना मोजां जाथारदों हनै रोमै रोमै बै हाजो सेरजों बरियानो बेबायदि समाव जब्ला हारसिङै जफ्लांब्ला मब्लाबा जेनेबा बै उन्दैनि बै समफोरखौ गोसोखांफ्लाङो बरियानो उन्दै समाव मा खालामदोंमोन मा गेलेदोंमोन लोगोफोरजों जमा जमा बेफोरखौ गोसोखाङो आरो जेनेबा उन्दै समाव रंजानाय मिनिनाय खारनाय जानाय लोंनाय सोरनिबा बारि बागानाव हाबनानै गोथां गोखै गोदै सब बुस्थु खावनानै जानाय बेफोरखौ आरो जेनेबा नङा होमबा दुब्लि गिदिंनाय फोथार गिदिंनाय बहाबा दुगैहैनाय बेफोरखौ आरो जेनेबा ना माने बेफोरखौ गोसोखांनानै ओरैबायदि गोजोननाय मोनो सम लानानै गोजोननायबो मोनो दुखुबो मोनो बेबायदि आरो जेनेबा फारसेथिं माने गावनि गोसो थोननाय सोरखौ मोजां मोननाय बेफोरखौ सानफ्लाङो माबायदि सोर आंखौ गोसोथोदोंमोन आं सोरखौ गोसोथोदोंमोन आरो सोर आंखौ गोसोथोदोंमोन बेफोरखौबो सम लानानै सानफ्लाङो आरो जेनेबा ना दिनैनि बे बायसा बोथोराव आरो बोथोरानो ओरैबायदि समायना जाखाथारदों दायो नङा होमबा बैसागो मोनफायबाय नालाय बैसागो मोनफायबाथाय बोथोरानो ओरैबायदि मोजां जाखायो बिफां लाइफांनि फारसे सब माने दाउसिन दाउला समायना नाङो मोजां नुयो माने मिथिंगा महरा ओरैबायदि समायना जानानै थायो दा बाबा दा बुंसै आरो जेनेबा ना बिथिं जेरै साननि दोमैलो सानसेट हाजो सेरजों हावलांनाय बिफां लाइफांनि गोथां बिलाइ मोजां समायना बिबार बारनाय बेफोरखौ नुनानै गोसोआ ओरैबायदि गोजोननाय मोनो थारमाने वाह दा बुंसै आरो लोगोफोर बिदि खोथा आरो जेनेबा बेबायदि बाथ्रा आरो जेनेबा ना आच्छा लोगोफोर नोंसोरो बेबायदि सानोना सानालै मब्लाबा समाव नोंसोर हारसिङै जफ्लांब्ला
सानोबा जुदि ना सानो ना साना नोंसोर आंखौ कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय दे। दिनै आं दसे सम मोननायावनो नोंथांमोनजों रायलायनो होननानै आं बेयाव फैनाय जादों आरोना। दसे सम रायलायनो लुबैनानै फैनाय जादों आरो जेनेबा ना। आंहा जेनेबा रावबो लोगो गैया, गोसोथोनायबो गैया, बेनिखायनो आं नोंसोरजों दसे रायलायनो होननानै बेयाव फैनाय जाबाय आरोना। माने गोसोखौ माने बोरैबा हारसिं मोननायखौलाय इन्ट्रेस्ट नाङाखैमोन, बेनिखायनो आं दसे सम लोगोफोरजोंनो रायलायहरनोसै होननानै बेयाव फैनानै नोंथांमोनजों दसे रायलायनाय जादों आरोना। गोसोनि खोथाखौ फोरमायनाय जाबाय जेनेबा, नङा होमबा? नोंथांमोनाबो फोरमायहरबानो जाबाय आंनो, कमेन्टआव मेसेजाव लिरनानै हरबानो जाबाय माबोरै दं, सोर माबोरै दं, मा हाल सालाव दं, बेफोरखौ बुजायहरबानो जाबाय आरो, नङा होमबा ना? मा जाबावगोनलै लोगोफोर, उन्दै समनिफ्रायनो गोसोथोनाबो लाफ्लाङासै, दा दिनै नै गोसोथोनाय नागिरबाबो मोननोनो थाङा, गोसोथोनाय नागिरबाबो रावदोबो गोसोथोजाया। मा जाबावगोन, बोरायलांबाय नोङो, काम गैला नोङो, बेबायदि बुंनानै रावबो गोसोथोला आंखौ। मा जाबावगोन दा? सेस उन्दै समावबो गोसोथोनानै लाफ्लाङासै। मालायफोरखौ नाय, मालाय बेसेबां जरा उन्दै समनिफ्रायनो जरा देरनायालागि खमसे खम माने 12-15 बोसोरबाथाय हाबा जाबायनो मालाय। हाबा जानानै ग्रोम संसार जायो मालाय। सोरबाफोर जुदि सोरबा सिख्लाफोरा सिंगेल दंबा आंखौबो लाइन लगायना होबानो जाबायलै लोगोफोर। दिनै बुंहरनाय जाबाय नोंथांमोनखौ। बनायना हो दे। फारसेथिं बुंनो थांब्ला आखायाव थाखा फैसाबो गैया, गारि मथरबो गैया, बेनि थाखायनो गोसोबो थोजाया, एकदम नेवसिखायो थारमाने। बेबायदि आरो जेनेबा, बेबायदि घटना थारमाने। आरो जोंफोरबायदि जौ सेरेब लोंग्रा, सादा सिगारेट सोबग्राखौ बाहायबो नायफिना दखंलै, बाहायबो नायफिनखायाथ'। मा जागोन, माबायदिहाय पटायो लोगोफोर, बाहाय फोरमायहरदोलै आंनो। बा सेंग्राफोर बा सिख्लाफोर, बाहाय आंखौबो आइडियाखौ होदोब्रा, मिथिबाय, नङा होमबा? खेबसे गोसोथोनानै नायनिब्रा, गोसोथोलायबा माबायदि मोनो गोसोफ्रा, माबायदि जायो, माने बेखौ मिथिनो लुबैदों आंबो थारमाने, नङा होमबा ना? सेस्था खालामना नायनि, हायोबोला दे बुंथ'ला दे। मोनाबिलि समाव बा फुङाव बाङाय एक्सारसाइस खालामनोब्ला मोजांलै, देहाखौ माने गाहाम नाङो, नङा होमबा ना? आंनियाथ' मोदोमानो बिराद गोदोर भेरारा जालांबायलै। साला आगोलनिसाय बहुद मोदोमा गिदिर जाबाय। आगोलाव थिग थाकमोनलै, माहाय पातला रेजेंमोन। दा खिन्थु जायै भेरारा ओरैबायदि जाथारबाय, माने मोदोमखौनो थिखांनो हाया बायदि जालाङो दानिया। आरो बारासो गोदोर जागोन नामा थिग हमनानै मोना। बेखायनो माहाय फुङाव आरो बेलासि समाव दसे बाहाय एक्सारसाइस खालामनोब्ला माहाय गाहाम नाङो आरोना। देहाखौ माने गोख्रों नाङो, स्ट्रं नाङो, बेबायदि आरो जेनेबा ना। दा आंबो थांहोलांसै न'सिम, मानो होनबा हनै दोबैहांबाय। बेबायदि सान हाबनायखौ नायनो बिराद मोजां नाङोलै। जियानो जा लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै। गोबां सावरायबाय नोंसोरजोंबो बाथ्रा खोथा, नङा होमबा ना? लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट भिडिअ, नङा होमबा? दे जियानो जा, गोजोन्थों।